लाइथांनि जुलाइ दाननि 20 सालमारियाव कल्याणपुर पिएसबि खबजाक महारानीपुर श्रीराम एडिसि भिलेज आमसायाव मुसुक सिखग्राव आमसानि लुखुरावबाय कासुरजागै बुफां थुथायमा उल लुखुरावबाय या कुतुं खायमानि उल सा खामनांगौ फाइ लामा जमानि आबनो किथिगिनो लाइथांनाय सारा रनजित देबरमा मंगै खरकसनो लाइमु थांग्र रंहित लांमानि आबोबाय नुखुंग आजिनाय करि रां करि एंगै तमाबाय बिनि नक नुखुं बेलाय जोंचालो कलाइखा साइमानखा बिनि हिगबो बेलाय सा खामया मासेया मानैया अंजा अमहाय बिरमानि कक्थुमा खोनावै चुबारानि बागै थाङै सयका सुब्राय सुवालং सुजातिनि आदं र थाङै चुबायखा माइरं खबै खबै नांखौमानि मानै खोनै र सार बाबहाय कक्थुमानि बिसनि सबाय माने आरो जों दिनै उत्तर महारानीपुर पानबारि देंखोमावबो जे पानबारियाव थांनाय जुन तालनि 20 तारिखाव जे मुसुक सिखक जे महारानीपुराव फायै जे बहुत जागानि बरक मुसुक सिखक खारै दे फायखिया तामुं फायखिया अरो फायै एक्सिडेंट फायखिया बरक एक्सिडेंट में पुरे बरक जिबि थाङै थैखिया हानि खोनाव जिबि जे सा खामनांगौ थाङै आबुनि यागुलो जे अक एलाकारनि दिनै जे पानबारिनि ताखुक रनजित देबरमा जे बिनि नुखुं जाया सुरगिया जों खोनाका तारपरे बिनि नुखुंनि बरक जे रनजित देबरमा मुया फालसा जानाय मुयानि सिजनो तारपरे बिनि जीवनाव कोनो कायसेफोरनो निनि खेतो जुमि गरै ताई बल वा फालसा जानाय नुखुं जों फायनो हयके बिनि नुखुं एकदम बिनि नकिसि मिजिक अमहाय परिबारक ताबुक जे आइननि बहाय नजर नुगै बनो रमैतलांगै ता बनो आलांगो सबैतनिखा अ समाव हयते बिनि नगो ताबु तांनाय करै आजिनाय करै आबोनि बागै मासे मानैया हनि जों खानागा जों सुब्राय सुवालुं ससाइटि नि नजर फायै माइरं बेग थाइनै ताई खाति समस्या जों बरनो रांखौ किसा सवा फायखिया ताई अ आमसाइनि ताई अ जिनि सारा जेबा हास्टेनि लकरनो कयनाय जे एनजिअ खायतनाय बा ससाइटि खायतनाय अमहाय बिबादक लाइ तंजाक ताखुक नि बिखिक जे जिनि बुखुकजोक जे बिनि फेमिलि वो मासे मानैयानो जे अबहाय बिपदक लाइ तंफ्रु गाना बासा फाइनांथु बनो किसा मिसा सुवावै बनो किसा मिसा रां पैसा रिमे एखनो जुगदि पत्र हायगेबा खा गुफुर बाय खा गानां के बरक फाइ रां पैसा सुवा फाइतो जे आसक जे बुंनि जे नुखुं जे मासे मानै अभाब नां तंगानि जराव जे बिपद ओ जे ससाइटि खायतनाय एनजिअ खायतनाय लकरनो आं अ स्रां सातिनि बिसिंथि कयहरो नरक फाइनाय फैबायदि ताई सुवा फैबायदि ताई अ जागो जों दिनै सुब्राय सुवालुं ससाइटि फायै जे मानसि सुवा फायखे आगमदिनो अ राज्यआव बा अ हास्टेआव दिनै अमाहाय टंक संलुगु तंनाय रक मासे मानैया बिपदक लाइ तंनाय रक बा अनेक रुगिनि आक्रन तंनाय रक अमाहायरनो जों जे मानसाक चुबालाय फाइ दङ ओंखाय अब सुरु जों ससाइटि कोनो एकटा आउटनिबा बायरानि कुन फान फाया जों आरो जतनो मिलिटि सावैनो जों जगा फान फैखायो जों जग सुवा फायखिया ओंखाय असुक सावैनो दिनै जे जों पानबारि फाइ दिनै ताखुक रनजित देवरमा जे पुलिस रं यागत लांजागै रमजागै जे सबजक तंमानि बिनि बहाय माजरा दं आबो आइन बा रायजो सरकार जारा क्षमता तंनाय नायै बिनि जे परिबार नायै बिनि जे कायसा बिनि किसा अंकसे हनि सिंको खाना किता बिनि अंको मेंटली तंसे हनो का बा हेरनो बाइके बो आइन बो लाइन थां बनो सबै मानखा बनो बाइके रमै दाय तनि मानखा अब रमनो किसा मिसा माने बुजि सुजिवै नायै नायखलै बनो फियोगै रिनांथु अबसों जत लोगोनि बिसिंतै अ एलाकानि बिसिंतै जों कयमु नारगो ओंखाय असुक सावैनो आनि पगरन पाइखा जतन खमबैखा जय सुबाय सार दिनै सिनेमाखा आनि सुनि मुंखाय आं सुब्राय सुवालुं ससाइटिनि जिएस नि पदक कामखायथ बुङो सार बुं सपन देबर मुसुक सिखग्राव बय Bwtharo हिनि रमजानाय रनजित देबरमानि हिक बसाय रमजांमोनि सिमिनो बेलाय सा खामिया ओंखा वानामाव खोलायै रां रक करै इमाबाय आवनि गोजाराव मंगिया गामि पिएसनि उसी दुर्बजय रियांनि साकथानबाय बनचुबा मरिजागमनि माइरुं रक फिया आबाबो बाय थांखा बायथाखौ बिनि बिरमानि जराव थाङै बोसा फायखा सुब्राय सुवालुं सुजातिनि हिनि कक्साखा दिनै सारावनो पुलिस रममानि सालबेसे बुंखा Tini ba lutin suka suka kana mende. 2-3 साततांखा याव या खना Yaw yakho. नों बोथिके सलि दं हसा Ahana go bazar go thuma.
Ngaba nok thuma adike sai ton te tang ni sa. Mana bikha biri ma heke sai ma kata. Adike ma tong ta. Jane ka pala kale man te tang ka sin sa. Tini nogo sa phayoro. Ora ba ko je ano ma ro de ne ro pha te te ta na. Ni bung khai. An bum ko su pa ra ni. Ni Romjaknaini ba sai le. Ranji. Tamo hin sawi ram ni na sene police. Na mo bara chimma mo tang hin ko ne baro sawe ram tlang thang ba ta. Kanin tlang kata chuma. Bana 사진 부탁랑이야. Ching khana mani mongia kamini je durbajeri ang osinono kisamisa subasu khai horisari tong mani abo soito da. 아바 이거 백패자 말은 우리 파겠다. 딸케리 달리겠다. Je mongia ne osi durbajeri ang bekhaja mani tuni phamani. 예, 아스는다. 대야번 그 대까지 달리겠다. Nina paran bung khai. 미거는 봐라. Teka Chubakha Subrai Suwalwng Sujatini Jia Sopna Deborma Saka Borokni Nog Nukhug Bufang Wafang Falesi Nukhug Pushiri Tonglai Jamani Bono Bahike Musuk Khonarang No Bwtharo Hini Rongka Hini Saka